नोंनि नामा जाबाय थेमा बिमा ओमफ्राय नैनिया जाबाय थेखा सोरखासो फैला दे भगबान थैबायमोन दानथाय दे लोगोफोर आंनि लोगोफोरा मानिमुनि खानो फैदो दे नाय आं खोन्थिगोन बिसोरो सिरि सिरि खाखोमा फैगासिनो आरोना नै सिरि सिरि मानिमुनि खागासिनो बिसोरो नै आंखौ गारना थांदो आङो थारमाने बोरमा दोस्लायदोंमोन आरोना आं बिसोरखौ सिरि सिरि लाखुमानियाव थानानै लोगोफोर बिसोरो जोंखौ दिनै लानाङा दे होन्दोंमोन ना बिसोर मानिमुनि खाबाय दोङो ओमफ्राय थास' बिथ्रिबो खानो होनदों आरो नै बिमाया थास' बिथ्रि खानो होनदों लोगोफोर दा नोंसोरो नै आं थांगासिनो दा इसोरनि खाथियाव थांनि माबायदिखौ मानिमुनि खाबाय थादों बिसोरो लोगोफोर मानिमुनि खादों बिसोरो आं थांगासिनो दासो आंखौ गारना थांदों बिसोरो आं बोरमा दोस्लायदोंमोन ना नुहुरगारबायसोरो लोगोफोर आंखौ लाखुमानोसो नायदोंमोन नुहुरगारबायसो सिरि सिरि मेगनानो देनजार बिसोरो थारमाने आंखौ नुबानो नाहरखायो माने मबाइल लादो नामा केमेरा लादो नामा बिदि नायखायो खिजानायफोरा मिथिखाग्रा जाबाय बिसोरो आं मिथिखाग्रा जाबाय ओंखायनो आंखौ नाहरबाय थायो बिसोरो मा नोंनि नामा जाबाय थेमा बिमा ओमफ्राय नैनिया जाबाय थेखा इनिया थेखा दे दिनै ओमफ्राय नोंसोर नामा दे नाम खारलायनांला दे थेमा बिमा इनिया थिखा थिदै इनिया जाबाय बिमा बिमासो दे इयो थेखा थेमा बिमै थेखानि बिमा इयो थेखा आरो थेमानि बिमा औ ओमफ्राय जोब्बायथ' र' ओइखिनियासो मोजां मोना दाख्लैनिया दिलि अ नै मानिमुनि रायख'फोरा जेब्लाबो जाबाय थायो आं आरो इसोरजों खिथौ ब्लग बानायनो होननानै फैफालाबायो खाना होगोन खाना होआ जाजानो गिदोयनो थेखाया ना थेमा बिमाया खागोन ना खाया थेमा बिमाया नै आं खानादों आंबो जाला थेखा नोंनिया थेखा थिदै ना बिमा नायदों माबायदि खादों नायनाङो इमान नारा गुदिनिखौ खायाव सोरबा फिथाइ जाजोब्बाय दसनै बेनो फिथाइ जाजोब्बाय नै फिथाइ खालायदों मालाय आसोला ना थेमा बिमा ओइना थेखा नोंखौ मायबा होनदोयो थेमा बिमाया मायबा होनदों नोंखौ इनो थेमा बिमासो नोंनियासो थेखा जाम्बि मानिमुनि जानायखौ जोंखौ एकदम रायख' साननाङा दे लोगोफोर बोथोरनि मैगंखौ बोथोरावनो जायाबा माब्ला जानांगौ जाख' ना गावसोरा खाना जानो रोङा मालिक गोजा नालाय माहाजोन गोजा नालाय मालाय बायनाय मैगं बांसिन जायो खोमा ओंखायनो जोंखौ बखिना दे दिगदार दोङो आरो सोरबा कमेन्टआव बखिहरबा दिगदारसो दोङो ना थेमा बिमा आरो थेखा जों खदाय जायोना नाफाम देनो होनै बेखौ नेयै आंनि नाया बुख्रिजोबसिगौमोन माने ओंख्रि गैयिनिनो गोरिब नालाय ओंख्रिबो गैया नालाय जेब्लाबो ना बाथोनखौनो दै जानायावनो नायानो गैलाय नांला आंनि उदैया ना इयो माबा थाखा थिंख्लि दोङो गेन्द्रिद्रि उदैया ओरैनो देरालै मानसिना थाखा थिंख्लि दोङो इयाव ना लोगोफोर नै बियो होनदो नोंनि उदैया माने एसे गिदिर जादो इदि होनदो नै इयो थेखाया थेखा मखै गोदोर नुदों नोङो दिनै नै लोगोफोरनि मैगं खानायखौ नायनानै हाग्रा गोजा नायनाय हाग्राखौनो खाजोबदो नै बाला नै इयो खादो हाग्राखौनो मोखांखौ नाय मोखाङा बोरो नानिया बोलो नै इनि मैगं खानायखौ नाय नै सोर फाग्लाया खोन्थानाय मैगंखौ इखौ दाहराव जानो हागोन इयो नायनाय नै इनि मैगङा नै बोरो ओइनो नायनाय जिबायदि नै जाबोर माखाखौ खाना लागोन मानो मुद अफ जादो नाय बोरो खावलायाबो बुयो नामा नायनिया रागा जोंबा सोरबा खावलाया बुयो नायनि मानसिसो गुरै बाला खावलायानो खोन्थानाय थेमा मोदोम ओंखारो हाग्रा जाबा ओइ थेखा खोन्थानाय मोदोम ओंखारो नामा हाग्रा जाबा बायदेवा होनदों जोंनिया माबा हाग्रा जाबा मोदोम ओंखारो मालायफोरनि खानायासो मालाय खाथुमबानो आराम जायो मालाय खानाय थफा जोंफोरनिया गैया हाय ना बिमा खानायानो गैया जोंफोरा खानाय गैजारोङा थेखानिदो थेमा बिमादो नुवाखै मालाय देन्जार बिथ्रि नागिरनो थांदो थास' बिथ्रि नागिरबाय हिनजावा खि थाङो ओइखिसो दोङो थास' बिथ्रिया ओइखिसो दोङो ओइखि फांनैसो दोङो ओमफ्राय नैनि खाना होगोन आइदि दिनै रागा जोंदोनो मुद अफ जादो बेसारा
मुद अफ आंनि लोगोआ मोखांखौ नै बोरदो मुद अफ सोरबा अनोबा लोगोफोरखौ लोगोफोर बोथोरनि मैगंखौ बोथोरावनो जाखानांगो जुलिनि समावनो जुलि जाखानांगो जुलिखौ थाब जायाबा बोथोरनि मैगंखौ बोथोरावनो जायाबा मोनजाखागोन उनाव फस्थायनांगोन होनलाय ओइ ओइ मोनदों ना मोनाखै ए दायफा दायनिनो लोगोफोर खोनानाय नङाहाय इनि माथोखौ बेसे मोनाथारबाय जों थांनोसै दा इयो उनावसो फैदोंमोन आरो ना लोगोफोर उनावसो फैदोंमोन इयो ओमफ्राय दासो लोगो मोनबाय इखो जों खानदो एखे नङा लोगोफोर नायलाय जोंखौ जेवजा होनो दे बयबो ट्रिबल जेवजासो जोङो सासेया इनो थास' बिथ्रि खाबाय दोङो सासेया नै जोंनि जेवजा खासेया नै थास' बिथ्रि खाबाय दों नै आंनि बोराय फिसाया फन फैदो बाला लेटार मोनैया थगायदोलाय फै इखिजों थांलाय फैलाय खालामबाय थाखायो होमबालाय माथो गोबाव जानायखौनो दासो न' इयो ब्लेक फान्था आदा फिसा मोसौ गुमदोनो अबे मोसौआलाय मोसौ गुमनाया बोरो ओइनो मोसौआ ओइनो मोसौ गुमदोनो दा ज' लोगो मोनलायफिनजोब्बाय आरो ना गासिबो ज' लोगो मोनलायफिनजोब्बाय मोनाबायानो थांलायनोसै मालायफोरासो खानाय गोलाव आंनि बोरमाखौ फुना होनाय आगै फै जाबाय दे बारा खानाङा फै इमान जानाङा फै इयो हारसिं जायो इयो थास' बिथ्रिखौ इयो हारसिं हाय ओरैनो हाथाय हाराव नुजाखाबाय थाखायो जावजाबाय थायो बोरमायानो गियान गैला आंनिया ओंखायनो मानसियाबो गियान गैयाना मेंजोब्बाय जोङो दायो लोगोफोर न'आव थांनोसै फैदो ज' जाजाय थाबाय थानांला थांसै जोंना आगैया बोरमाखौ फुना होबाय र' हेबनायखौ फाहामजोबनो गारना हेगारना हरबाय इयो नुदोंना मालाय मोसौ लांफैनायखौनो बोरमा हमथानो थिनबाय थादोंहाय आङो लोगोफोर आंनि भिडिअखौ जाय नायनानै मोजां मोनदों लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना गालांदो लोगोफोर नै जों ज' जाय थांगानोसै पाहार गाखोदो लोगोफोर पाहार गाखोदो नै बेसेबा गोजौ लामायानो बेसेबा गोजौ जोंनिया लोगोफोर नै ओरैनोसो गाहाय नुयो हाय सनाफोर जाबाय ना बेसे बुरजा मोनदों नायनि इमान बुरजा मैगं लाना फैबाय नोङो हारसिं जानोनो हेथरमाय नाय नोंनिया बेसे बुरजा आइ इसर गाबखांबाय जों खानाया जेवजासो लोगोफोर जों जेवजा नंगौना नङा ओइ सिगांनियाव जेवजामोन दा नङा दिसुन ना दा बिजावजालिसो ओमफ्राय नै इबो खासे इबो जों साथामबो जेवजा जों माबासो किउब थ्रि किउबसो जोङो थ्रि किउब होनोना किउब दोनो होनलाय थ्रि किउब माबा बेलेग जानो नागिरदों न' लुबाय थादोंसा ओइयाव बेलेग जानो नागिरदों ओइनो लोगोफोरनियाव खानाय मानसि दङ नै बेलेग जानो नागिरदों न' लुबायदों सोर खासे फैला होनदों भगबान थैबायमोन दानथाय एख्राम जासिगौमोनलै बिमाया ओइ टिना बाय बाय सैमा बिमा थौ फै फिथा जालांनो हागोन आं बिसोरखौ फिथा जानो लोगो लाबोदो फिथा जानो लिंबोदों बिसोरखौ फिथा जानो लिंबोदों आंनि जेवजाफोरखौ आंनि थ्रि किउबफोरखौ बिसोरो आंनो होआनो आंनो फिथा होनो होआखै बिसोरो गावसोरा जाबाय आरो नै लोगोफोर आङो बिसोरखौ फिथा जानो लिंबोदों दे जादो सल' दामना बायदि दानियाबा दे इदि लगायना होयो नामा सोरबा इदि लगायना होयो आरो माबायदि हामसा मिसा मा लोगो ना फिसा जानो फैनाय सोरबा फेस जायो नामा मानसिया दावलायो खोमा र'याव नोंना हो पाक्कायावनो
पाकायाव लुना हो फिथा जानो लोंनाया मोजां जादों नै लोगोफोर मालाय जानि पाकायाव दै लुना होदो दै होनो मोनखायाखै दिनै दै लुना होदो नै फिथा जानो होदो लांनो ओंखारदों नुदों ना लोगोफोर बिसोरो जानोसो थिनदो लांनोसो नागिरदो आंनिया बार' हुदा दंखायो दे जा मैगंखौ मोनला नुगोन थिखोबाय थाबाय आरो दे जा माबानो लायदो जा फिथा मागिना लादो बिसोरो आं जानोसो माला सोना लाजोब्बाय होनदों ना फिथा मिनिया फिथाबो अ बा बाथिब्रै ये फुंनि नास्ता फिथाया टाटा बाय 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 बाय